खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 सेप्तेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबाव समनिफ्रायनो माबा मोनसे बिनायखौ मोनफुंनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। बृष राशि। माखौबा सानना गोसोआव गिखांबाय थानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। हरखाबै मेगना गाज्रि जानो हागौ, थाबैनो फाहामथाय लानाया मोजां। कर्क राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन, गोहो बोलोनि गोनांथि जागोन। सिंह राशि। रांखावरि गैयिनि थाखायनो गोबां जिंगा सिनांनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गावनि आंगोजों अनलायना थानो हागोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। गावनि गोरोन्थियावनो दोहोन दौलतआ जोबस्रांलांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, गोजौ फारसे जौगालांगोन। धनु राशि। जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ, सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। मकर राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो बानसावजानो हागौ, बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कुम्भ राशि। देहायाव सानाय सुनाय बेरामा सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। मीन राशि। सोरजोंबा मोजां मोनलायनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।